आं बेक्तिगत भावे बुंबाय थादों बेखौ जोंहा दासिमबो जिहेतु जोङो इन्डियायाव जों दाबो हाबाखै हाबनायनि जुदि जेब्ला हाबगोन अब्ला आं बुंगोन नङा होमबा आरो जिहेतु दायो जोङो बिजेपिजों लोगो नांनानै जिहेतु सरकार दाखाबाय जोंनि बिटिसिआव बिथांमोननि सानै एम लानाय जागोन सासे डेपुटि स्पिकार इतिमধ্যे लाखाबाय गतिके बे मोनसे सिगनेल थांखाबायना बिजेपिजों जे एखेलगे खामानि मावगोन होननानै आरो जों नुबाय जे फैबाय थानाय समावबो बिजेपिनि दैदेननायावनो आसाम सरकार जाखागोन जेब्ला आरो जिहेतु जोंहा बिटिसिआथ' जेबो फिसा बेबस्था मोनसे काउन्सिलसो बियो जोंनि बिटिसिनि जौगानायनि सार्थआव आसामाव जाय सरकार फैगोन बेजोंनो जों थाफानांगोन अब्लासो जों बिटिसिखौ जौगाहोनो हागोन जों नुखाहरबाय जे बिजेपिआनो आरोबाव सरकार खालामफिनगोन जुदि बिजेपिजों थाफायाब्ला जों गोरोन्थि मावनाय जागोन बिटिसिआव जौगानाय जानाय नङा दा बेखायनो बे स्रा जाखाबाय इतिमध्ये जिहेतु बिजेपिआ गोदान सरकार दाफिनखागोन गतिके जों बेजों थानाया जोंहा उचित होननानै जों सानदों आरो दायो माखासे सावरायदों खिन्थु चिफ आरो डेपुटि चिफनि खोथाया गोरोबलायै खोथा नङा बियो आं जिहेतु एनडिएआव जोङो दाबो सामिल जायाखै बेखौसो बुंबाय थादों खिन्थु बेथ' सिदा खोथाना एखेलगे जों खामानि मावदों बिजेपिजों गोरोन्थिथ' जायाखै बा माबाथ' जायाखैना जों बिसोरनि सानै एम लाखागोन सासे डेपुटि स्पिकार इतिमध्ये लाखाबाय एखेलगे सरकार दाखाबाय गतिके आसाम सरकारखौ जुदि बिसोरो जुदि दायोब्ला जोंबो थाफाखाबायना बाहायलाय बेवलाय मा गोरोबलायै खोथा दं गेलेनाय जागोन बेनो बेथ' क्लियार सिगनेल थांखाबायना आरो हाग्रामा महिला सारा बुंखाबायना एखेलगे गेलेगोन होननानै